जोंनि सिक्स शिड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ उथायनो नागिरग्रा टीमा जाबाय दिलीप शइकिया बिथांनि टीम। बिथांनि दैदेनगिरिया जोंनि सिक्स शिड्यूलखौनो जोंनि ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौनो दिनै दाननो नागिरदों, उथायनो नागिरदों। जों बोरै नोंखौ समर्थन खालामनो हायो? दिनै जोंहा पश्चिम पटला प्राइमारिनि सिङाव थानाय कलबारि आरो सोमलिगुरि बे जायगायाव खोब खम भट पिपिएफआ मोनबोदों। बेनिखायनो जों बिराद खुसि दिनै बै समाव बिथांमोना प्रमद बर' बिथांजों थानानै बिथांखौ फोथायनानै ट्रेक्टराव भट होबोदोंमोन। नाथाय दिनै जोंहा 26टा फेमिलि जों मोननो हाबाय। बे खुसिनि बाथ्रा नङा होमबा? दिनै बिनि थाखाय जोङो बे पश्चिम पटला प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो बिराद गोदोर जोङो धन्यबाद होदों। बिथांमोननि नाजानायजों बिथांमोननि माबाजों खस्थ' खालामनायजों बे भटखौ जोङो मोननो हासिगोन। दा दिनै आङो मानो थाखाय बिजेपि आरो इउपिपिएलनो भट होनाङा आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों। इउपिपिएलखौथ' आं बुंबोखाबाय थादों मानो भट होनाङा। दिनै आङो बुंनो नागिरदों बिजेपिनो मानो भट होनाङा। बिजेपिनि दैदेनगिरि बर' लिडारफोरखौ दिनै जोंनि बर' रायजो राजाया सोंनो हागोन ने? सोंनो हागोन ने? जोंनि सिक्स शिड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ उथायनो नागिरग्रा टीमा जाबाय दिलीप शइकिया बिथांनि टीम, नङा होमबा? जोंनि पर्ब जुगनिफ्राय जोङो मोनबोनाय थानाय जाबाय थानाय जोंनि ओंखामखौ सेनो थाखाय गैया खालामनो थाखाय गारना होनो थाखाय दिनै बिजेपिनि दैदेनगिरिया बुंदों। बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा बोरै हयज' खालामना थानो हायो? सों जेब्ला बर' गामियाव मिटिं खालामनो थाङो अब्ला बिजेपिनि दैदेनगिरिनियाव आखायाव हमनायाव सों, आखायाव हमना सों र' आदामोन, फंबायमोन, आबौमोन, दिनै नोंथांनि बसआ, नोंथांनि दैदेनगिरिया जोंनि सिक्स शिड्यूलखौनो जोंनि ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौनो दिनै दाननो नागिरदों, उथायनो नागिरदों। जों बोरै नोंखौ समर्थन खालामनो हायो? बे लिडारनि दैदेनगिरि हदयस नोंसोर बोरै जानो हायो? दिनै बै बर' रायजो राजाफ्रा दिनै बुंनो हानांगोन। बुंनो हानांगोन ना हानाङा? हानांगोन। मिथिबाय? हानांगोन। बिनिखायनो दिनै दिलीप शइकिया सार बिथांखौ एबसुआनो दिनै गामि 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 थांनानै इमान हनमानजों खावलायनानै बेनोनो भट होनांगौ होनना दिनै खावलायदोंमोन। नाथाय बिथाङानो दिनै जोंनि सिक्स शिड्यूलखौ, जोंनि प्राइपखौ, जोंनि मोननांगौ अधिकारखौ दानना होनो थाखाय, उथायनो थाखाय गोसो सिङाव सानबाय थानाय हिडेन एजेन्डाखौनो बुंना लासनफ्लांबाय। अब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बर' गामिफ्राव मा पलिसि होदों, नङा होमबा? दिनै इन्टेलेक्सुवेलफ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिलीप शइकिया सार बिथांखौनो देरा होबाय। बिथाङानो दिनै जोंनि मोननांगौ अधिकारखौ दानना होनो नागिरबाय। अब्ला इउपिपिएलनि स्टेटासा, इउपिपिएलनि हिडेन एजेन्डाया मा जागोन? खावलायदों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा हदाय हजाग जा, रायजोफ्रा हदायबो बेखौ गोसोआव लाखि। थांनाय लोगो लोगोनो प्रश्नआ बेसो जानांगौ, नों सोरनि टीमनि मानसि? पदमफुलनि, ट्रेक्टरनि ना नांगोलनि? जेब्ला सन्देहजनक दैदेनगिरिफोर दोङो बिसोरखौ आखायाव हमनानै सों रायजोफ्रा। मिथिबाय? जोंनि मोननांगौ प्राइपखौ सोर दाननो नागिरदों आरो नों सोरनि टीम? बास अब्लानो बिथांमोना बुंनांगोन। थेंक इउ।